खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोन बयनिसिमबो गोजोन फुंबिलिनि हामलायनायखौ बावहरनायजों लोगोसे सोरजिथा क्रिएटिभिटी चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जालायबाय। दिनै 19 अक्ट'बर 2023 मायथाइनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा नायनानै जुदि मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन, शेयार खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे चेनेलाव गोदान फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै लानो थाखायबो गुरै खावलायबाय। थौ बिदिब्ला जोङो दिनैनि माखासे खौरांफोरखौ खोनासंलांदिनि। गोथार खाथि गासा फोरबोखौ लोब्बा लाखिनानै बाक्सा जिल्ला आबाद बिफानजों खुंजानाय हाबाफारियाव आसामनि केबिनेट मन्त्रि उरखावगोरा ब्रह्मखौबो बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। थारैनो जों बयबो मिथिगौ खाथि गासा फोरबोआ आसामनि गासै आबादारिफोरजों सोमोन्दो थानाय मोनसे आबादारि फोरबो, जाय फोरबोनि गेजेरजों आसामनि आबादारि बिथांमोनहा माइ दुब्लियाव मोनसे साथि फोजोंनाय जायो, जेराव साथि फोजोंनानै आइ माइनाव बिमानिसिम आरज गाबनाय जायो जाहाथे आबादफोरा देग्लाय जेबो जेंना जेंसि एबा एम्फौ एनलाफोरा जानो हायै बायदि। नंगौ, बेखौ नोजोर बोनानैनो आसामनि केबिनेट मन्त्रि उरखावगोरा ब्रह्मआबो बाक्सा जिल्लाजों खुंजानाय मोनसे हाबाफारियाव बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। लोगोसे बिथां मन्त्रिखौबो आबादारियाव एबा माइ दुब्लियाव साथि फोजोंनानै आइ माइनाव बिमानिसिम आरज गाबनायखौबो नुनो मोननाय जादों। मख'जाथावदि बेजों सोमोन्दो लाखिनानैनो आसामनि मन्त्रि उरखावगोरा ब्रह्मआ आबादारि बिफानजों सोमोन्दो थानाय एबा आबादारिफोरनि गासै आइजें आइलाफोरखौ आबादारिफोरनो राननानै होनाय जायो होननानैबो मिथिनो मोननाय जादों। दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्ज एबा बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिनि जोहै देग्लाय नैथि 13 बोसोर बैसो सिंनि जोलुर बादायलायनायखौ चिरां जिल्लानि सिङाव थानाय थाइखाजरा राइन' स्पर्टस क्लाब आरो लाइब्रेरियाव खुंफुंनाय जागोन होनना मिथिनो मोननाय जादों। मख'जाथावदि बे फाइनाल खेलाखौ चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गेजेराव जागोन होनना मिथिनो मोनदों। थारैनो आथिखालाव दुलाराय बर' फरायसा आफादा सोलोंथाइजों लोगोसे जोंनि लाइमोनफोरखौ गुबुन गुबुन बिथिङावबो समानै दावगाहोफानांगौखौ नोजोर बोनानै बायदि हाबाफारि लाबाय थानायखौ मिथिनो मोननाय जादों। नंगौ, बेबायदिनो आथिखालावबो बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिखौ नोजोर बोनानै दुलाराय बर' फरायसा आफादा जोलुर बादायलायनायखौ गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन थावनिफोराव बादायलायहोबाय थानायखौ मिथिनो मोनबाय थानाय जादों। थिग बेबायदिनो थांनाय बोसोरनिफ्राय सोलिहोबोनाय देग्लाय नैथि 13 बोसोर बैसोनि जोलुर बादायलायनायखौ दिनै 9 अक्ट'बर खालि सोलिहोनाय जागोन होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसे बेनि सिगांनो मैया दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव मोनसे आइजोफोरनि फ्रेन्डलि खेला गेलेहोनायखौबो नुनो मोननाय जादों। लोगोसे दिनैनि जानो गोनां 13 बोसोर बैसो सिंनि जोलुर बादायलायनायनि फाइनाल मेचआव रायजो राजा बयखौबो हाबाफारियाव बाहागो लाफैनानै जोंनि लाइमोनफोरखौ एबा फरायसाफोरखौ थुलुंगा होनो थाखाय गुरै खावलायहरनाय जायो। अल बिटिआर टेट क्वालिफाइड एस'सिएशन आफादा उदालगुरियाव मोनसे खौरांगिरि मेल लानायखौ मिथिनो मोननाय जादों। थारैनो जों बयबो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों मिथिनो मोनबाय थानाय जादोंदि अल बिटिआर टेट क्वालिफाइड एस'सिएशनआ गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन हाबाफारि लानानै आथिखालाव प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारनि खाथियाव खुद्रिसारनायखौ नुबाय थानाय जादों, जेराव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ आथिखालसिमहालागैबो SIA एप्रुभेलनि नामाव दासिमबो टेट उथ्रिसारनाय बिजाथिफोरनो थिसनथाइ गथायनायखौ नुनो मोनाखै, जायखौ नोजोर बोनानै टेट उथ्रिसारनाय बिजाथिफोरा गुबुन गुबुन समाव दाबि दैखांबाय थानाय बायदिनो मैयाबो उदालगुरि जिल्लायाव मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों दाबि दैखांनायखौ नुनो मोननाय जादों। लोगोसे बिथांमोनहा खौरांगिरि मेलनि गेजेरजों बुंथिबावनाय बायदिब्ला आथिखालाव प्रमद बर'आ 6 मान्थनि टिचारफोरखौनो 1999 मायथाइनि नाम लानानै थिसनदों नामा, बे बाथ्राखौ सन्देह जादों होनना फोरमायदों, जायनि थाखाय बिथांमोना आथिखालनि प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारखौ थाबैनो बेनि सायाव रोखा फोरमायथि होनो थाखायबो गुरै खावलायनायखौ मिथिनो मोननाय जादों। लोगोसे बिटिआरआव थाबैनो टिचार सोनो थाखायबो गुरै खावलायहरनायखौबो मिथिनो मोनबावनाय जादों। क'क्राझार मिउनिसिपाल बर्डनि बानजायनायाव आंनि हा आंनि हादोर बिथांखिखौ लानानै क'क्राझार मिउनिसिपाल बर्डआव हाबाफारि लानायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि आथिखालाव गासै हादरनाङैनो आंनि हा आंनि हादोर बिथांखिखौ नोजोर बोनानै गुबुन गुबुन जायगाफोराव बायदि हाबाफारि लानायखौ मिथिनो मोनबाय थानाय जादों। नंगौ, बेखौ नोजोर बोनानैनो मैया क'क्राझार मिउनिसिपाल बर्डनि बानजायनायावबो क'क्राझारनि गासै 3 गसाइगाव मिउनिसिपाल बर्ड आरो
पखेरा मिउनिसिपाल बर्ड लोगोसे क'क्राझार मिउनिसिपाल बर्ड मोनथामजों क'क्राझाराव मोनसे अमृत दैहु लानानै दावबायनायखौ नुनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला गसाइगाव पखेरा ग्रामजों लोगोसे क'क्राझार टाउननि गासै नखरफोरा गावबा गाव हाखौ अमृत दैहुआव लानानै दावबायनायखौ नुनो मोननाय जादों, जेराव बिथांमोनहा अमृत दैहुआव लाबोनाय हाखौ क'क्राझार मिउनिसिपाल बर्डनि मावख'आव दोनहैनाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों। मख'जाथावदि मैयानि बे हाबाफारियाव गुबैयै क'क्राझार मिउनिसिपाल बर्डनि मानगोनां मासिगिरि प्रतिभा ब्रह्मजों लोगोसे MLA लरेन्स इस्लारि बिथांखौबो हाबाफारियाव बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। थारैनो नोंथांनि फेसबुक एकाउन्टआवबो रिक्सआव दं नामा? थारैनो नोंथांनि फेसबुक एकाउन्टआवबो बेबायदि गिथावथाव मेसेजआ फैदों नामा? एबा फेसबुकआ नोंथांनो बेबायदि मेसेज हरदों नामा? नंगौ, बेबायदि मेसेजआ आथिखालाव गुबुन फेसबुक एकाउन्टफोरनि गेजेराव फैबाय थानायखौ मिथिनो मोनबाय थानाय जादों। थारैनो बे बाथ्रायाबो समाजारि बिजोंनि गेजेरजों जोबोद गोख्रैयै गोसारलांबाय थादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला फेसबुकआव बेबायदि मेसेज फैयो जेराव नोंथांनि फेसबुक एकाउन्टखौ मोनसे गिथावना थासारियाव दं होननानै बुंथिनाय जादों। लोगोसे सोरबा नोंथांनि एकाउन्टखौ रिपर्ट हरनायनि थाखाय फेसबुकआ नोंथांनि एकाउन्टखौ दानसिगोन एबा ब्लक खालामसिगोन होननानै बेबायदि मेसेज फैयो, जेराव कनफार्म मोनसे लिंक फैयो। बे लिंकआव थुयोब्ला हयथ' नोंनि फेसबुक एकाउन्टआ सोरनिबा आखायाव थांनो हागौ एबा ब्लक जानो हागौ। बेनिखायनो नोंथाङा सानै हयै गासैबो मेसेजफोरखौ फरायजोबखांनानै गुबै बाथ्राखौ मिथिनानै बेबायदि खामानिखौ मावैयानो मोजां। मानोना नोंथांनि फेसबुक एकाउन्टआ सोरनिबा आखायाव थाङोब्ला नोंथाङा जोबोद गिथावना जानो हागौ, एबा नोंथांनि फेसबुक एकाउन्टखौ सोरनिबा आखायाव हगारनानै नोंथाङा सामलायनो होयोब्ला नोंथाङा जोबोद बिपद गोनां जानो हागौ। बेनिखायनो गासैबो बाथ्राफोरखौ मिथिगा हसिगा खामानि मावनाया मोजां। लोगोसे बेबायदि मेसेजखौ नोंथाङा फैनाय लोगो लोगो खेबसेनो दाननानै लानाया मोजां होननानैबो खौरां बिजोंनि गेजेरजों गुबुन सुबुंफोरा बुंथिनानै होनाय जादों, जेराव बेबायदि मेसेजखौ फेसबुक एबा मेटाया हरनाय जायाखै होननानैबो फोरमायथिना होदों। गोबां सुबुंफोरा आरोबाव UPPL दोलोआव रनजित बसुमतारीनि नखराव थांनानैनो जयेन जाहैनायखौ मिथिनो मोननाय जादों। थारैनो बेबायदि हाबाफारिया आथिखाल रनजित बसुमतारीनि दैदेननायाव सोलिगासिनो थानायखौ नुनो मोनबाय थानाय जादों, जेराव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीनि न'आवनो गुबुन दोलो आफादफोरनिफ्राय थांनानै UPPL दोलोआव जयनिं जाहैबाय थानायखौ मिथिनो मोनबाय थानाय जादों। जायखौ नोजोर बोनानैनो आथिखालाव गुबुन राजखान्थि दोलो आफादफोराबो गावबा गाव राजखान्थि दोलोफोरखौ राफोद खालामनांगौनि थांखिजों बायदि हाबाफारि लानानै खुंबाय थानायखौ मिथिनो मोनबाय थानाय जादों, जेराव जयनिं हाबाफारिफोरखौबो आथिखालाव सोलिहोबाय थानायखौ मिथिदों। मख'जाथावदि बेबायदिनो रनजित बसुमतारी एबा बिटिआरनि मावफुं सोद्रोमा बिथाङा गावनि न'आवनो आथिखालाव जयनिं खालामबाय थानायखौ मिथिनो मोननाय जादों, जेराव जयनिं जागिरिफोराबो गुबुन दोलो आफादफोरखौ नागारनानै रनजित बसुमतारीनि न'आवनो थांनानै जयनिं जाहैनाय हाबाफारिखौबो मिथिनो मोनबाय थानाय जादों। नंगौ, बेबायदिनो दिनैबो आरोबाव माखासे मानि सान्थाल हारिनि सुबुंफोरा रनजित बसुमतारीनि न'आव थांनानैनो BPF दोलोखौ नागारनानै जयनिं जाहैदों होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसे बिथांमोनहा खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायथिना होनाय बायदिब्ला BPF दोलोआवनो बिसोरो 15 बोसोरसिमहालागै खामानि मावबोदोंमोन, नाथाय BPF दोलोआव थानानै गामिनि रायजोनि थाखाय मोनसेबो बेबायदि डेभेलप जायाखै एबा जौगानाय लाबोनो हायाखै। जायखौ नोजोर बोनानै बिथांमोना फैबाय थानाय समाव UPPL सरकारा थारैनो गावसोरनि रायजो राजाफोरनि थाखाय मोजां खामानि मावगोन होननानै बुंथिनानै बिथांमोनहा UPPL दोलोआव जयनिं जाफैदों होनना खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनानै होदों। लोगोसे रनजित बसुमतारी बिथाङाबो बिथांमोनखौ आलो गोजोनै UPPL दोलोआव बरायनानै लायो होनना मिथिनायखौ नुनो मोननाय जादों।